सिफायनानै फाइन होनांदों एबार नेक्स्ट लकेसना जोंना बबेयाव दङ नोंथांमोनहा नायलांबाय था थांसै बेयाव फट' लालायला हायोबादि जिरायबाय 15 थाखानि जिरायबाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो लोगोसे आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोन बयनिबो जासिहरनाय जाबाय दायो जोङो नेक्स्ट लकेसनावहाय थांनो नागिरदों बेनो जाबाय मोनसे पार्कआवसो आरोना वार्ड्स लेकआवहाय ओमफ्राय पृथ्वीखौ आं दा नेगासिनो ओंखारख'नो हाथाराखै बियो रुमनिफ्राय ओंखारबाय फाइनालि वार्ड्स लेक यो बेयाव थांसै जोङो दायो वार्ड्स लेकआवहाय थांनोसै माने एकदम खाथिथार आरोना शिलं टाउननिफ्राय बेखौनो जों फैयाखै मैया दाख्लै नायब्रा बेयाव जोंनि खिथुनाव दङ दायो नै हाबहैथ'वाखै जोङो दा फाइनालि ओमफ्राय जोङो नैबे लकेसनावहाय सफैबाय आरोना ओमफ्राय टिकेट लानांगौ बैयावहाय टिकेट काउन्टार ओमफ्राय सासेयाव 20 लादों आरोना जोंखौहाय ओमफ्राय नै एभ्रि टुइसडे क्लोज थार ওই লেটে নাও রাফটিং সবার মিলে বন্ধ স্ট্যান্ড অন দা ব্রিজ কিন্তু বন্ধ করে দিয়েছে ও এখন বোটিং হচ্ছে না ফাইনালি গাইস যারা বার खोलो खोलो ओने हाय ना गस्ला बिरखासो गिदिंनो नाव गाखोनो नागिरदोंमोन बेखौबो गाखोआखैसैलाय जोङो जों फैफाबाय थादो दायो आङो एसे गिदिंनानैहाय देखायनोसै नोंथांमोननो बेसे हायो एसेबां गिदिंगोन बेथ' मोनसे पार्कसो नालाय ओमफ्राय नायलांबाय थाफाबानो जाबाय आंजों ओरैबायदि बिउटिफुल बेयो रियेलाव साबसिन नुनायाव ओमफ्राय नैबेयावहाय केमेरायावहाय बांद्राय बिदि मोजां कालारिं नुवाखै आरोना ओमफ्राय ओरैनोथ' बिराद साइज जायगाया मोजां बेरायनो मोजां टाइम स्पेन्ड खालामनो मोजां आरो लामा सेराव नालाय बिराद दावराव दावसिथार आरोना गारिनि बेल माबा माबि बिराद मोजां जायगाया आं बिराद मोजां मोनदों वाव so nice रिल्स बानायनोसै एबार एबार नेक्स्ट लकेसना जोंना बबेयाव दङ नोंथांमोनहा नायलांबाय था गिदिंगासिनो थाबायगासिनो दङ थाबोजोबबाय माखासेफ्रा ला बार खोलो खोलो so nice ओइयाव फट' लानांगौ ओइ बिबारा मोजांथारथ' नै वाव बिदि नुयो आरोना नै ब्रिज खनसे ओरै फाखोसो गिदिंनानैहाय थांसै ओइ गोजौआवबो मा दंथाय दे बैयाव रिल्स बानायनो आं नि आदार ना दङना बेयावहाय नानि थाखायहाय बेयाव दोनदों खोमा बिदि बै गेजेरावबो हनै दंलायबावसो बिफां वाव so nice बबेथिं थांबावनो थांबाय थालादां नामा आयौ नै बै फुला मोजांथार थम सिफायनानै फाइन होनांदों
खैथाखानि बेरायखो नो बिबार नांगौबा वेलकाम लाइटलुम थांसै Dengan tangsel dia foto lalai lah. Hai bagi sirai bang, kontak takkan ini deh. ओमफ्राय नेयावहाय फट' लानाय जायासै आरो आङो ओरैनो भिडिअ'ल' लाबाय ओमफ्राय जोङो दायो थांनो ओंखारफिनबाय आरोना नेक्स्ट लकेसनावहाय नायदो जोङो लाइटलुमाव थांनो होननानै वार्डस लेकनिफ्राय ओंखारबोदोंमोन ओमफ्राय लामायाव ओरैबायदि अखा आरोना ओमफ्राय जोङो डाइरेक्ट न' फारसेसो फैबाय आरोना माने दा जोङो उमियाम लेकआवहाय दङ बेयावबो जों बै सिङावहाय हाबहैथारासै ओमफ्राय ओरैनो भिउखौल' नाहरबाय आरोना दैनिखौ थ' नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय अननानै बाय बाय बेनोसै भिडिअआ गुसुं